आंनि बयनिस्रायबो आंगोसिन गासै समावनो आंजों थाफायोमोन जेब्ला नोंखौ गोसोखाङोमोन अब्लानो बेखौ गोबानानै थायोमोन दिनै आं नोंनो गथायफिनबाय दा नों मा खालामबावगोन दाथ' अख्रां साहाबाद दंखायोना फैलाव दिनै नोंनि सेराव फैफिननानै जानांगौ बावगारनाय जाथायफोरखौ गोदानै गोसोखांहोफिनबाय बिनि थाखाय आइ एम सरि बावगारनो बबे समखौ बावगारनो दिनै आंनि गोसोआव नोंनि रावफोरा रिखांफैफिनबाय थायो आं बोरै बावनो आंनो फाग्ला बेसेन गोसा समफोरखौ नोंनो हगारना होनानै नोंजों थगायजानानै आंनि समा जेबो बेसेनानो गैला फैलाव आं थांसै अख्रांनि सिगाङाव 10 मिनिटल' सम लानानै फैदों थाथ'दो उनाव लोगो मोनसिगोन